कारन फैसानि अखा सिरगोन फैबाय थानाय 2025 मायथाइयाव फैसानि अखा फैगोन जुदि हे BPF सरकाराव फैफिननोब्ला बेयाव दा बर'फोरनो टाइगारनि गोनांथि गैला मोसानि गोनांथि गैला दायो गोनांथिया जाना दङ लायन सिंहनिसो गोनांथि जाना दङ कारन सिंहआ जाबाय हाग्रानि राजा नङा होमबा बर'फोरनि राजा आरो लायन नांगोन जोंनो दायो जोंनि गेजेराव लायनाबो दङ किन्तु लायना बहा दङ जोबथेसालियाव दङ हाग्रामा महिलारिनि जिथु फैनाय बेयाव मोनसे आदाम टाइगार इज बेक टाइगार इज बेक जालायथारदों आरोना मोसाया फैफिनबाय जादों बर'फोरनि मोसाया जियानो जा आथिखालाव टाइगाराबो सोलिला नङा होमबा टाइगाराबो सोलिला गुड मर्निं एभरिवान बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा बड' हिस्ट्रि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन गिबिसिनथारावनो आं दायो नै मा खालामबाय थादों आं बेखौ नोंथांमोननो खिथिनो नागिरदों गिबिसिनथारावनो आं बयखौबो गुड मर्निं बुङो नै आं ओरै हाग्रा दानगासिनो दङ ओरै साफा खालामनाय नोंथांमोना नुदों जानांगौ नै हाग्रा सिफायगासिनो आं थिग गैया फेरेंगाया इभिक्सनसो खालामफैनो हागौ आंनावबो नै संख्रि साहा बानायगासिनो दङ संख्रि साहा दिनै आं फंनैसो खोथा बुंनो थाखाय आं बे कन्टेन्टखौ लाबोबाय नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायगोन संख्रि साहाजों लोगोसे गुर मेथाइ गुर मेथाइ जौ नङा दै संख्रि सासो सोरबा प्रमद बर'मोनखौ रायनायखौ गोरोन्थि बुजिबाय थायो एक्चुअलि बियो आंनि मोनसे बिजनेस आरो बे बिजनेसखौ आं प्रमद बर'निफ्रायनो सोलोंदों प्रमद बर'आ मोनसे समाव गुबुनखौ रायोमोन बे बिनि बिजनेसमोन प्रमद बर'आ बर'लेण्डनि मुङाव सोमावसारदोंमोन बे बिथांनि मोनसे बिजनेसमोन गोबिन्द बसुमतारिया मोनसे समाव बर'लेण्ड सोमावसारदोंमोन बेबो बिथांनि मोनसे बिजनेसमोन दिनै आरो बिथांमोननि बिजनेसा साक्सेसफुल जागासिनो दङ दिनै आंबो बिथांमोनखौनो बखि बखि बिजनेस खालायगासिनो दङ आं इउटुब जितु चेनेल खुलिबाय बे मोनसे बिजनेस गोबाङानो इउटुब चेनेल खुलिनाय दङ बेयाव गोबाङानो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ लाबोबाय थायो सोरबा गावनि टेलेन्ट दिन्थियो सोरखौबा रायो सोरबा मेथाइ खनना खिथियो नङा होमबा सोरबा गाबना दिन्थियो बेफोर गासैबो बिजनेस दिनै आंबो नोंथांमोननि अननायाव $1 $2 जितु खामायबाय थादों प्रमद बर'मोनखौनो रायै बे गासैबो नोंथांमोननि अननायावनो बिदिनो नोंथांमोना आंखौ आरो आवगायलांहोबाय थागोन सिगांसिम जियानो जा आं दिनै मोनसे कन्टेन्ट लाना फैबावबाय बे कन्टेन्टआ जाबाय दायो खुब सार्चआ सोलिबाय थादों भाइरेल जाबाय थादों ससियेल मिडियायाव मोनसे मिडियाथ' सोरबाफोर मिन्थियोबा कमेन्टआव खोन्थाहरगोन होनना बुंलायदों आरो जाहोनखौ हाग्रामाया फंनैसो खोथा बुंदों पुलिसा हमनो नागिरबाय थानायखाय खारखोमाना दंमोन होननानै आरो मोनसे कमेडि सिन होदों बिथाङा बेखौ बिथांनि बुंनाय जाहोना जाबाय प्रमद बर'मोना राकेश ब्रह्म EM रन्जित फेरेंगा बिथांमोना गोबिन्दमोना एरेस्ट खालामनायनि खोथा बुंबाय थादोंमोन नालाय दिनै बिथांमोना दासिमबो एरेस्ट खालामहोनो हायाखै बे खेत्रआव बिथां हाग्रामा महिलारि एक्स जितु BTCनि चिफ बिथाङा मोनसे नारनानै बुंदों बाथ्राया नारनानै बुंनाय मानसिफोरा बेखौ बुजियाखै दायो किन्तु हाग्रामाया नारनानै बुंदों दै बिथांमोना हमहोबाय थानो नागिरदों नालाय बेनिखायनो हमहोनो हायाखै बेनिखायनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंनाय जादों जियानो जा बे खारखोमालायनायनि खोथा गैया बिथाङा ससियेल मिडियायाव गोबाव सम फैयाखैमोन बेनिखायनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय बे बिथांनि पार्सनेल लाइफ दायो आं मोनसे सार्चआ नुबावदों हाग्रामा महिलारिनि जितु फैनाय बेयाव मोनसे आदाम टाइगार इज बेक
टाइगार इज बेक जालायथारदों आरोना मोसाया फैफिनबाय जादों बर'फोरनि मोसाया जियानो जा आथिखालाव टाइगाराबो सोलिला नङा होमबा टाइगाराबो सोलिला दायो आं मोनसे सार्च नुबावदों हाग्रामा महिलारिनि जिथु फैनाय बेयाव मोनसे एकदम टाइगार इज बेक टाइगार इज बेक जालायथारदों आरोना मोसाया फैफिनबाय जादों बर'फोरनि मोसाया जियानो जा आथिखालाव टाइगाराबो सोलिला नङा होमबा टाइगाराबो सोलिला बिपिएफआ नेक्स्टआव सरकार दाफिननायनि खोथा बुंबाय थादों आरो बे खोथाया मिसा 100% आं लिरनानै होगोन आरो 100% खालायनोबा आंनियाव मोनसे फर्मुला दङ आं मोनसे साननाय दङ बे आंनि साननायखौ जुदि खामानिखौ मावो अब्लासो बिथांमोना सरकार दाफिननो हागोन खारन मानो होनना बुङोब्ला आथिखालाव जोंनि बर' हारिया बर'फोरा ओरैबायदि लालासाव दङ जाया फैसा होगोन बेसो भट मोनगोन आरो फैबाय थानाय समाव 2025 मायथाइयाव जिथु बिटिसिनि इलेक्सन जागोन बेयाव हाग्रामाया सरकार दाफिननायनि खोथा बुंबाय थादों बेयो सिमांसो जागोन हो सिमां खारन थांनाय बारावनो बिथाङा हाखायाखै 21 जिथु 27टा मासि देरहानांगौमोन बिथांमोना 17टाल' हाबाय आरो हायासै अब्ला बिथांमोना आरो इयुनावबो हाबावनो नङा होमबा माखासे बिथांमोननि नेताफ्रा बारबायानोसिन सोरबा बिजेपिआव सोरबा इउपिपिएलआव बारलांजोब्बाय आरो नेक्स्टआव बिजेपिआ फैसानि अखा सिरिहोगोन हा फैसानि अखा आरो रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोजां मोनगोन हा आबाद मोजां जागोन थारमाने अखा मोजां फैगोन नालाय फैसानि अखा हाग्रामानि दा जिथु खोथा बुंदों बे नंखाय किन्तु मोनसे लामा दङ हाग्रामाया जुदि बिटिसिआव राज खालामफिननोबा जा सोर बुंदोंमोनला रंगल बर' बिथाङा बुंदोंमोन नङा होमबा हाग्रामाया शिब जानाङा होननानै बे खोथाया थिगानो बिथाङा चन्दन ब्रह्मखौ सेलेक्ट खालामदों किन्तु बेबो जाया चन्दन ब्रह्मखौ शिबआव फसंब्लाबो बिपिएफआ सरकाराव फैफिननाय नङा जुदिहे बिपिएफआ सरकाराव फैफिननोब्ला बेयाव दा बर'फोरनो टाइगारनि गोनांथि गैला मोसानि गोनांथि गैला दायो गोनांथिया जाना दङ लायन सिंहनिसो गोनांथि जाना दङ खारन सिंहआ जाबाय हाग्रानि राजा नङा होमबा बर'फोरनि राजा आरो लायन नांगोन जोंनो दायो जोंनि गेजेराव लाइनाबो दङ किन्तु लाइना बहा दङ जोबथेसालियाव दङ हो जुदि बिपिएफआ राज खालामफिननोब्ला लायनखौ लाबोनांगोन सिंहखौ लाबोनांगोन आरो बे सिंहनि मुङानो जाबाय डियार नाब्ला रन्जन दैमारि बिथांखौ बिपिएफआ इलेक्सन गेलेहोनांगौ आरो शिबआव बिथांखौ दोननांगौ नांगौ हाग्रामाया डिपुटि चिफ जा अब्लानो देन मोनसे चान्स दङ बिपिएफआ 2025 मायथाइयाव बिटिसिआव सरकार दाफिननायनि लामायाव जुदि रन्जन दैमारिखौ चान्स होआ अब्ला बिपिएफआबो नो चान्स खारन फैसानि अखा सिरगोन फैबाय थानाय 2025 मायथाइयाव फैसानि अखा फैगोन मानसिफ्रा साननो हागौ रन्जन दैमारियाथ' जेलावसो दङ बिथाङा बोरैहाय इलेक्सन गेलेनो मोननो नङा होमबा आं मोनसे अनिल कापुरनि फिल्म नुनायमोन हा अनिल कापुरा हमनानै दोनजायो आरो बिथाङा जेलनिफ्राय गनो थाखायनो बिथांखौ नमिनेसन होयो आरो इलेक्सनाव बिथाङा देरहायो आरो जेलनिफ्राय उदां जायो बे फिल्मनि काहानि किन्तु रियेल लाइफआव जोंनि आसामावनो जाना थांबाय नङा होमबा उकिल गुगैया जेलाव दंमोन किन्तु बिथाङा इलेक्सन गेलेनानै देरहाबाय आरो उदां जानो हाबाय नङा होमबा बे मोनसे चान्स रन्जन दैमारियाबो बेबादि खालायोब्लासो उदां अख्राङाव फैगोन आरो बिपिएफआ जुदि बिटिसिआव सरकार सालायफिननोब्ला रन्जन दैमारिखौ लाबोनांगोन आरो चिफ बानायनांगोन अब्लासो बिटिसिआव बिपिएफनि सरकार फैफिनगोन जिथु गोदै गोदै बाथ्रा बुंदों मिसा हा सिमाङा सिमाङैनो थांगोन
जियानो जा नोंथांमोना बुजिदों जानांगौ नङा होमबा आं दा जि बाथ्रा बुंदों कालिदासनि बाथ्रा होननानै नोंथांमोना सानदोंब्लाबो बे खोथाया एसे भेलु दङ आरो बेयाव आहा नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि नायनायाव आहा मोनसे बिजनेस जाबाय थादों बेयाव सोरबा नेताफोरखौ बुखिनायावनो आंहा $1 $2 जि प्रफिट फैबाय थादों बेनो आंनि बिजनेस दिनै प्रमद बर'मोनाबो रायजो राजाफोरखौ जाम्बा बानायनानै बिजनेस खालामबाय नङा होमबा रायजो राजाफोरखौ थगायनानै बिजनेस खालामबाय थिग बेबायदि आंनाबो दायो मोनसे बिजनेस बियो आंनाल' नङा जेसेबांखि इउटुबारफोर दं फेसबुक पेजफोर खुलिनाय दं इन्सटाग्रामफोर खुलिनाय दं बिथांमोना गासैबो बिजनेस फैसा खामायनायनिनो बिजनेस सोरबा बर'लेण्ड सोमावसारदोंमोनब्लाबो बेबो बिजनेसमोन फैसा खामायनो थाखाय दिनै नाय सासे नेतानि दरमाहा जिथु बेथन 1,80,000 बेफोरबायदि जायो बिथांमोना इयारलि 10 लाख 12 लाख खामायो जेनेबा 10 लाख 12 लाख थाखा खामायो अब्ला बोसोराव बेसे जायो नङा होमबा 5 बोसोर सालायनो मोनो 50-60 लाख खामायनो हायो किन्तु बिथांमोननियाव करोल डिप'जिट जायो पुन्जि जायो नङा होमबा बेंक बेलेन्स जायो बिजनेस बेफोर गासैबो बिजनेस दा सोरबा गोरोन्थि बुजिबाय थायो जियानो जा आं वेलकाम खालामो गोरोन्थि बुजिग्राफोरखौबो नोंथांमोना आंनि फैबाय थानाय भिडिअफोरखौ नायलांबाय थागोन आरो आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरो आं नोंथांमोननो नेक्स्ट कन्टेन्ट जोंनि दानि डेपुटि चिफ मानाव गेदेर गबिन्द बसुमतारी बिथांनि मोनसे गुसुं जारिमिन आं लाबोगासिनो दङ नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना नेना थागोन जियानो जा आं बर्तमान दायो नै फुङावनो मर्निं दा भिडिअखौ आं बे मा टाइमाव खालामदों 7:29 जाबाय 7:29 जाबाय दायो AM आरो आं बेखौ दा खामानि मावबाय थादों बेखौ दायो आं आपल'ड खालायनाय मानाय एसे टाइम लागोन हमना ला 10टासोआव आं पाब्लिश खालामहैगोन रिलिज खालामगोन 10टासोआव जियानो जा आं नै दायो इथिं ओरैनाय हाग्रा सिफायगासिनो दङ दै ओरैहाय पुरा नै साहा संख्रि साहा बेयावनो आं फुदुङो ओरैनो हाग्रा सिफायगासिनो दङ फेरेंगा बिथाङा इभिकसन खालायनो हागौ आं हाग्रा सिफायनायखौ खिथिनायलाय खारन 2006 मायथाइनिफ्राय हाग्रा सिफायनाय बन्द खालामनाय जादों किन्तु आं बेयाव आबाद मावनो थाखाय हाग्रा सिफायदों दे जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालायनो दाबाव आरो हायोब्ला अननानै शेयार खालामगोन आरो चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालायाखैबा अननानै खालामगोन बेसेनोसै थेंक इउ